हेलौ लोगोफोर आंनि खबथाय इउटुब चेनेलाव लोगोफोरखौ गोसो गोरबोयै खुलुमहरग्रोनाय जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दिनैहाय अमा फारामा फाइनालि जाबाय नेट ओरै बायनानै होदिंजोब्बाय आरो ओमफ्राय थिंबो होबाय ओमफ्राय मैयानि भिडिअ लोगोफ्रा नुखादों जानो हागौ ओमफ्राय नै दिनैहाय मावखांजोब्बाय आरो ओमफ्राय दा अमाखौहाय जोंहा फैसा होनानै दोनहैजोबखादों नालाय ओमफ्राय न'आ हाथ'यैखाय दोनफैथ'वाखैमोन आरोना ओमफ्राय दा अमाखौ लायनानै दोनफैसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय मोनाबाबो भिडिअखौ लागोन आङो लोगोफोरनो देखायलांबाय थागोन ओमफ्राय लोगोफोर नायलांबाय थादो आरो नै मोननाय नङा आरोना जोङो सरखारनि माबाया अमा फारामा जोंहा बेक्ति न'आवनो गोसोखांनानै बानायब्रबनाय आरो फिसानो ओरैनो ओमफ्राय नै अमाया मासे बायनायखौ लाबोखाबाय आरोना न' गोजान जायो नालाय ओमफ्राय दहाय बाजाराव थांबा लाबोफाखादों आरो नै मावगासिनो दा आद्रा खामानि थानायखौ होगासिनो नै जोंहा ज' मावलायखायो आरोना लोगोफोर ओमफ्राय न'आवनो दै दं नालाय न' खाथियावनो ओमफ्राय इयावनोहाय दै खाथियावनो गन्द्राखौ लुबाय आरो अमाखौ ओमफ्राय अमाया फिसासो जाग्रोगोन आरोना ओमफ्राय नै अमा आदार होग्रा लाबोदों आरोना जा गुवार ओमफ्राय आंहा मेथाइ एवग्रा होननानै जा खुसि जाबावो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बेयाव लखबै होगोन आरोना ओमफ्राय नायलांबाय थ'दो बिदिबालाय खनाल' जाखायो माथो नै खख'याव होनांगौलै ने बै लामायाव बारनो हायिनि ओंखायनोथ' बैयाव खख'वानियाव मावजेनबाय नै आंबो फिसालाया होहैबाय हरै हानाया ए लामायाव बेजोंसो जाखाबायना आं खानायजों ओमफ्राय बे खानायजों दांनायजोंबा ग्रोबनो ओमफ्राय नैबा ओरै फांग्रा हख्रा खालामसै ने मालिकआ नै जोंना फानाम बानायग्राया हादानाव मैदेर फैयो आदा होनो गोबाय देरायाव आं थांखियो बुलाय होनलाबायखायोलै गोदाव सोराव फिसौलानो खोरखि बालाय बिल्डिं लुबा खोरखि बानायनांगौ होनो गोथार मैया मावदोंनो गावहा खामानि नै लाबोलायबाय नोंना लाबोलै अमा गन्द्रा थाबाय ओमफ्राय नै इयाव ड्रागन बागान थाबाय आरो नै ड्रागन बागाना ओमफ्राय बै न' सेर गय दङ जोंहानिया ओमफ्राय थालिर बागानबो दं नै ओमफ्राय खिथालांबाय थानोसै आं मा दङ जोंनाव दिनै नै लेबुआबो अयथासार थायदों लेबुआ नै दामानो गैयालै लेबुआ अयथासार नै ओमफ्राय वाव बागाना नै जोंना लेबु गोजा नै बागान खिथाहरलाय लेबुखौ सोर हा लागोन कमेन्टफ्राव होनहरलाबाय अयथासार थायखादों फिथाइया नै हायावबो थायजोबदों नै आइयै गल लेबु होनो बेखौ गल लेबु नै गल लेबु नै अयथासार गब्ल'खायो आरो नै नै लोगोफोर अमाखौ दासो माखासे लाबोदों आरो ओमफ्राय आं मोनाबाबो भिडिअ लाथारबाय दिनै नोंसोरनो खिथानोसै आं नै अमाया दासो लायदों दे आसोलफ्रा माथो साफाथार नै माथाम हगारजेनबाय नै ओमफ्राय नै अमाया नैबाव मानै दंबावो नै
Thôi, mà thích đến giật thở. Ơi, thắp anh. Nấu cái đàn lấy. Đè, tít tít đè, đâm sao bay thắt đè. Này. Mà xe mà này mà thăm mà b리 mà ba. Mà ba nè. Mà ba. Này là cái phần. बेनोमोन आरो मोनाबा भिडिअ खालामथारबाय नोंसोरनो भिडिअआ बेखिनिल'मोन दे लोगोफोर बाय बाय दिनै